गेलेफु टाउननि मैगं बाजाराव हाबफैबाय जोङो। एबार नायदो माबायदि मैगं दखानफ्रा। मा लायो? मैगं दखान आयौ सामब्राम गुफुरा नै आलु पटेट' मा मोनो? 1 kilo. Yeah. जोंनाव मोनखायो। मैगं दखान जों बियो लोगोफोर नायबानो जाबाय। लादो बबे दे आंटी वो कितना है? रुसुन कितने के 80 फवासेयावनो 80 नो होमबा आधा केजियाव 160। लालै बेसेबां नङा बाजै बेसेबां लायो लाखादो। गेलेफु टाउननि सब्जि बाजार बानलुफ्रा नुबाय।